bananwi bikha phujab jwhwlao jwhwlao gabdeng onei agai dukharu dautu gabdeng agai maina gorini shewari juli shuna jati base base hoa base base fisai jwhwlao kham nangeng agai shuna kham nangeng agai maina gorini shewari juli shuna अखाफोर बैसांनि अखा दैजों हनै जोमै नायदाव दाउबो लायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा अखाफोर बैसांनि अखा दैजों हनै जोमै नायदाव दाउबो लायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा agai maina gorini shewari juli shuna आंखौ लाय गाज्रि दासानागै नोंखौबो गाज्रि सानां रावनिबो नङा नोङो आगै रावनिबो आंबो नङा संसाराव थाबोला मोजां गाज्रिजोंनो जुलि जागोन आगै मैना गोरिनि सेवारि जुलि सुना बिफाङाव बानानै बिखा फोजा जुगु दाउथु गाबदों हनै आगै बुखारु दाउथु गाबदों आगै मैना गोरिनि सेवारि जुलि सुना। बे दोंनै मेथाइया रायजो राजाफोरनि थोजासे अनसायनाय मोननायखौ नुनानै कम्पानिया आरोबाव 1952-53 मायथाइयाव गासै गंबा रेकर्ड दिहुनबावो। बेफोर रेकर्डआनो बर' माहारिखौ मेथाइ मुलुगाव गोख्रोङै सिनायथि होबोनानै हारिनि गेजेराव हारिमु सोमावसारनायबो लाबोयो। लोगो लोगो 1952 मायथाइयाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मखौ आफादगिरि महरै लाना अनसाय आफाद मुंनि बर'नि मोनसे आफाद क'क्राझाराव जोनोम मोनो। बे बोसोरावनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म लिरनाय बालाबगानै बर'नि खन्थाइ मुंनि बिजाबा अनसाय आफादनि अननायाव रायजो राजाफोरनि सिगाङाव देलायस्रि महरै नुजाथियो। आरोबाव बे बोसोरनिनो 16 नभेम्बर अक्ट'खालि बासु गामियाव बर'नि आंगोसिन दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव बिथाङा बर'नि खन्नाय मोसानाय आरो दामनाय देनायजों आफादनि बयखौबो जांख्रिखां होदोंमोन। बे आफादावनो सिडली चिरां बर' जाथि सन्मिलननिफ्राय होनाय गांसे बाख्नाय बिलाइ बिथाङा मोनो। मोननैखौ मोनगोन होननानै गोसो बोरहोनाया सोर बियो गसाइ सैथो नङा नामा आंनि हास्थायनाया दसे बेलासे मोनदोंमोन होननानै बिरबायो बाराव रोजोबनो लुगैनानै बिबारनि माला राननाय मोदोमनाया बुंनो हायै गोसोनि जिउनि महर सुनायनानै मोननाय मोखांनि गोसा महर मोननैखौ मोनगोन होननानै गोसो बोरहोनाया सोर बियो गसाइ
सैथो नङा नामा आंनि हास्थायनाया गाबबायदों दुखुआव आलाय सिलाय मोनहायैखौ दिनै सुरनाय हांमान दुखुनि रोजाबगिरिया सैथो नङा नामा आंनि हास्थायनाया मोनैखौ मोनगोन होननानै गोसो दोहोनाया सोर बियो गसाय सैथो नङा नामा आंनि हास्थायनाया। बिनि उनाव 1954 मायथाइयाव बिथाङा सोरखारनि बृत्ति लानानै गोजौ थाखोनि दामनाय देनाय खननाय मोसानाय सोलोंनो लखनौ VM कलेजाव थांबावो। नाथाय बराद गैयैलाय बिथांनि जिउआव रांखावरिनि आंखाल नुजाथिफैनो हमनायसै। गमामायैनो बृत्तिनि रांखौ थि समाव मोनैयाव आरो नखरनिबो बिदा फंबायनि गोसो गैयै आखुआव जwhwlao ब्रह्मआ जेननायनि हांमा लाना 1957 मायथाइयाव लखनौखौ नागारफिनबोनाङो। लखनौ नागारबोनायनि उनावनो बिथाङा बर' हारिनि राजखान्थि बिथिंखौ आमै खुवामै नुनायलाय एसेब्लाबो सांग्राङाव लाबोनो थाखायनो राजखान्थियाव बाहागो लायो। आरोबाव बै मायथाइयावनो गसाइगाव समस्तिनिफ्राय हानजा गैयै बिजाथि जानानै आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव बादायो। नाथाय राजखान्थिनि फोथाराव गोदानथार जानायलाय बिथाङा देरहानो हायाखैमोन। अदेबानि बे जेननायानो बिथांखौ राजखान्थिनि फोथाराव गुबुनै गोदान सिमां नुहोनायसै। बियो साननायसै जेथिंबो जेरावबो गोग्लैसोनानै थानाय बर' हारिखौ बोखांनोब्ला भारतीय जातीय कंग्रेसआव थानानैसो हागोन। गमामायैनो बिथाङा भारतीय जातीय कंग्रेसनि फिरफिला सिङाव थानानैनो हारि हारिमानि आरो हादोरनि गाहाम हाबा मावलांनो खिरा लानायसै। नाथाय दुखुनांथावै माखासे सम बिथाङा बेरामाव गोग्लैसोनानै थानांनायलाय डाक्टारफोरनि बिथोन बादियै मेथाइ मुलुगनि अनगायैबो गासैबो हाबायावनो आखाइ होनो हायाखैमोन। 1968 मायथाइनि 2 फेब्रुआरि खालि बारलिमारि गामिनि प्रमिला मोसाहारिजों जwhwlao ब्रह्मनि गोथार जुलिया जानानै थाङो। बिनि उनाव बिथाङा बिन्नाखाथा गामि पन्चायतनि आफादगिरिनि बिबान रुजुनांनानैबो हानायमानि गाहाम हाबा मावलाङो। राजखान्थि बिथिंनि अनगायैबो बिथाङा गावनि बिसिजों लोगोसे हौवासा 6 आरो हिन्जावसा 2 गथ'फोरखौ लाफानानै 1984 मायथाइयाव जानाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जारिमिनारि गसाइगाव जथुमायाव हारिमु आयदानि कनभेनर बादि गेदेर बिबाननि गेजेरजों गावनि मेंरोङै आरो मावगोरों आखुखौ दिन्थिलांदोंमोन। गोसोखांनाय जोमनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाखा दैमायाव गोसोखांनाय जोमनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाखा दैमायाव दिना थांदों हालो दैलो दाहाय आंनि गोजाव बेदों दैलो दिना थांदों हालो दैलो दाहाय आंनि गोजाव बेदों दैलो आयो सोलेर नोंनि महराव गोसोनि दाखा दैमायाव दुखु मोनो आयो मोदै फैयो गोसोआव लाबोला अराय दिनखौ दुखु मोनो आयो मोदै फैयो गोसोआव लाबोला अराय दिनखौ खोमसि मोनो आयो बे संसारखौ हांख्राय हरो बोर बियो गोसोआ
आंनि सिरिमोन नोंखौ अनसायनो हांख्राय हरो बोर बियो गोसो आंनि सिरिमोन नोंखौ अनसायनो जाखांफैयो गुलुं गोसोआव गोसोनि दाहा दैमायाव गोसोखांनाय जोमनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाहा दैमायाव। थैनाय समहालागैबो बिथाङा आइटिडिपि पिआइसि क'क्राझारनि चेयारमेन बिन्नाखाता मण्डल कंग्रेस आफादनि आफादगिरि अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटीनि मेथाइ अडिसन बर्डनि सोद्रोमा साब डिभिजनेल ट्राइबेल डेभेलपमेन्ट कमिटि क'क्राझारनि सोद्रोमा बारदै सिख्ला गसाइगाव ट्राइबेल सिनेमा क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि चेयारमेन गसाइगाव असम साहित्य सभानि आफादगिरि लेन्ड एडभाइजरि बर्ड गसाइगाव साब डिभिजननि सोद्रोमा असम साहित्य सभानि सोद्रोमाफोरनि अनगायैबो गावनो बोखांफिननाय अन्थाइबारिनि अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमनिबो गाहाय नेहाथारिमोन। गमायनो बिथाङा गोबां खामानिफोरखौ मावफुंनो हालाङैनि दुखुजों लोगोसे गावनि बालाबगानै बर'नि खन्थाइनि नायनांगौ फोरमायनायाव बुंफोरथिनाय हांमाखौ बिखायाव बजबनानैनो थाखानाय गेस्ट्रिक आरो हाइ प्रेसार बेरामजों थांनाय 1986 मायथाइनि 1 जानुवारि अक्ट'खालि रुंसारि जालाङो। बिथांनि अबथिरा जिउ जोबनायाव हारि माहारि आरो हादोरा सुख'हायै खहा जाबाय होलांबाय जोंनो जोब्रोङै थुलुंगा। बे थुलुंगायाव जांख्रिखांथों दुलाराय बर' माहारिनि हारिमु सिबियारि रिंगुदामसा हान्जा बेखौनो मिजिं खालामनानै नैबे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइ मालाखौ रायजो राजानो बावनाय जाबाय। मोनहां मोनहाङैनो मोननो थाङा नुहां नुहाङैनो नुनो थाङा सोरोमोन नों जिउनि सोरोमोन नुजाफै आंनि आलावरि गोसोनि रोजाबनायाव बिफांनि दाउथु गाबनायाव बिलाइनि बार रिफिनायाव आय' थाया नामा नोङो थाया नामा नङाब्ला गोसोआ मानो गाबो नुजाफै आंनि आलावरि गोसोनि रोजाबनायाव मोनाबिलि अखाफोर दानसोरां हारसिङै जहाब जहाब गोमोलांनाय अनसायनायाव नोंनि महरा जावखांबोला जिउ फैफिनगौ महरनि संसाराव अख्रांनि अखाफोर जानानै आं बिबार नों बिलोआव बारनानै आय' गेलेदिनि गोजोन गेलेदिनि बिलो मोनसेयावनो थालायदिनि नुजाफै आंनि आलावरि गोसोनि रोजाबनायाव अलंबार अखाफोर अनसारलांबाय सानजा मोखांजों गोजा जारा नुजाबोबाय नुजाया नों मानो हांख्रायनायाव दांजाया नों मानो